दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय समस्ति दाफिननाय बा समस्ति पुनरगठन जे डिलिमिटेसननि बाथ्रा बेखौ लानानै जों स्पस्थ' मत आरो थांनाय 31 माने जि जोंहा डिसेम्बर दंमोन, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो प्रेस मिट खालामनानै स्पस्थ'यै बुंदों आरो बे माने बिथिङाव जों खुनु कारनाव कमप्रमाइस गैया। बाथ्राया जाहैबाय जे एसेमब्लि आरो लकसभा जे डिलिमिटेसननि बाथ्रा, बिटिआरआव बे सिक्स सिडुल जे काउन्सिल हिसाबै आर्टिकेल 330 आरो article 332 within the council and outside the council ट्राइबेलनि थाखाय जि रिजार्भेसननि बाथ्रा दङ, अट'नमास काउन्सिलनियानो जा बा सिक्स सिडुलनियानो जा, बेयाव खुनु कारनाव कनस्टिटिउसना होखानाय जि मोनसे राइट्स एन्ड प्रिभिलेज बियो बन्सित जानो मोना। आरो क'क्राझार लकसभा समस्तिया भारत उदांस्रिनि उननिफ्रायनो 75 बोसोर बियो ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ। दिनै 2001 सनावनि सेन्सास पपुलेसननि आधाराव 2002 डिलिमिटेसन एक्ट 2002 बेखौ बिथा खालामनानै 2007आव मोनसे द्राफ्ट डिलिमिटेसन रिपर्ट ओंखारदों आरो बे द्राफ्टआव 14था एसेमब्लि समस्ति बिटिआरनि सिङाव आथिखालाव 7 डिस्ट्रिक्ट आरो 2 लकसभा सिट क'क्राझार आरो उदालगुरि। नाथाय बे 14था एसेमब्लियाव 7 रिजार्भ एसटिनि थाखाय लाखिदों आरो क'क्राझार लकसभा समस्तिया जि एसटिनि थाखाय रिजार्भमोन बेखौ आनरिजार्भ डिरिजार्भ खालामनानै बोखांनानै बबेबा लखिमपुराव हरनाय नुदों। दा बेखायनो बर' हारिनि बा ट्राइबेलनि जि मोनसे मेइन सेन्टार आरो बे क'क्राझार लकसभा समस्तिया जोंनि मान मर्जादा जोंनि माने फिउचारनि मोनसे समस्ति आरो बर' हारिनिफ्राय जायफोर एमपिफ्रा देरहालांदों क'क्राझारनिफ्रायनो देरहालांदों आरो भारतनि 545 समस्तियाव माने एमपिनि गेजेराव सासे बर' बा ट्राइबेल मानसि थांनानै बेयाव खोथा बाथ्रा बुंहैदों आरो जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि गासै पलिटिकेल कनस्टिटिउसनेल राइट्सनि बाथ्राखौ बेयाव बुंनाय जादों। दा बेखायनो खुनु कारनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे आनरिजार्भ बा डिरिजार्भ खालामनाय जि द्राफ्ट बेखौ जों एक्सेप्ट खालामा। गोदानै election commission of India rules regulation norms condition बानायगोन, बिनि आधाराव डिलिमिटेसननि जि प्रक्रिया बे आराम्भ जागोन। दा बेयाव जोंनि जिखिनि डाटा तथ्य जों होनांगौ बिथांमोना हियारिं लागोन, बिथांमोना साजेसन एडभाइसफोर लागोन, बेयाव जोङो होगोन। इलेक्सन कमिसन अफ इण्डियानो अलरेडि जों मेम'रेन्डाम होनानै दोनदों, भारतनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारनो जों मेम'रेन्डाम होनानै दोनदों जे सिक्स सिडुलनि सिङाव थानाय क'क्राझार लकसभा समस्तिया खुनु कारनाव डिरिजार्भ जानो मोना आरो जुदि बिदि जामारोब्ला बिनि थाखाय गणतान्त्रिक सान्तिपुर्ण बेयाव सोमावसारनाय जागोन। 2007-08आवबो जोङो कारिगाव नेसनेल हाइवे जों जथेदोंमोन आरो बेखौ जों गनायनानै लायाखैमोन आरो बे बाराव बे द्राफ्टखौ जों गनायनानै लाया। दा बेखायनो क'क्राझार आरो उदालगुरि, क'क्राझारा बे स्टेटास क' बे थाखानांगोन आरो उदालगुरिखौबो रिजार्भ खालामनो थाखाय जोङो दाबि दैखाङो। दा बेखायनो गासै बर'नि माहारियारि आफाद, दल संगठन, राजखान्थियारि आफाद UPPL, BPF आरो जोंनि ओनसोलाव थानाय कंग्रेस आरो BJP बे हान्जाफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ, हारिमु आफाद, आइजो अनसाय आफाद, राइटार्स एकाडेमि आरो जेसेबां आफाद दङ बे गासैबो आफादफोरखौ लानानै फैगौ 7 तारिख जानुवारि 11 बाजियाव 11 बाजियाव काजलगाव आव थानाय चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्ला मावखुलियाव बिनि अडिट'रियाम हलाव जोङो नैबे डिलिमिटेसनखौ लानानै गोथौ आरो गुवारै सावरायनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बेबायदिनो जोङो हांख्रायनाय जि लाइजाम बिथांमोननो जोङो दैथायहरदों आरो बेखायनो 7 तारिखआव जोङो मेजर मोनसे डिसिसन लानो हागोन आरो फैबाय थानाय समाव आसाम सरकार, भारत सरकार आरो इलेक्सन कमिसन अफ इण्डियाखौ जोङो स्ट्रंलि जों दाबि खालामगोन जे खुनु कारनाव जोङो बेयो कमप्रमाइस खालामा आरो बेयाव जोङो खुनु कारनाव जों आपस खालामनाय नङा, बे बाथ्राया स्पस्त। गोजोन्थों।